बाथा थाफानाय बिथांमोननि हानजाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आनसलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बाहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40निफ्राय 45थासो गारिया इलेक्सन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं। बिदा फंबाय बर'फोरनि गेजेराव इलेक्सन जोबखांनानै बेबादि सिगि सख' खालामनानै बुफायला बुफायलि खालामनानै दिनै बेबादि दावराव दावसि खालामनो नाजानाया बे मोजां जायाखै। बेबादि बर' माहारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो नागिरनाय थासारिखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिर गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसाव आक्रमण खालामनाया फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ लुबैया। नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नोंथांमोना जेब्लायबो दावराव दावसि खालामनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजानाया बियो मोनसे खैसार आरो जायखौ लानानै दिनै बर' हारिया बेखौ मुगैबोबाय बेखौ नासयबोबाय आरो नोंथांमोना गोदानै जुदि बेबादि सृष्टि खालामनो नाजायोबा बियो मोजां जानाय नङा। प्रशासनखौ खावलायगोन आरो पुलिस बिफानखौ खावलायगोन जे बिथांमोना बे कारिगाव ओनसोलाव सेफटि सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन राहाजों इनभेस्टिगेट खालायनांगौ जाहाथे दायनिगिरिफोरखौबो हमनायनि सुजुगजों हमनायनि राहा लानो थाखाय जोङो पुलिस प्रशासनखौ खावलायो। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि कारिगाव दालाइ एबसु अफिसाव दङ। मैया बेलासियाव जि बिसारखथिया गोजोनै जोबखांनायनि उनाव बेवहाय मोनसे थासारि सोमजिखांदों। बिथांमोना गोबां बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आनसलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बाहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40निफ्राय 45थासो गारिया इलेक्सन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोनदों बेखौ बुलांदों आरो बिनि उनाव बिथांमोना बै रायजोफ्रा जाय जायगायाव बिपुलनि न'खौ बेंनानै दंमोन बेवहाय बिथांमोना बिथांमोननि फारसे नांलायफिननाय बिथांमोनजोंहाय बावहाय जि गाग्लोबनाय रायजोफ्रा होख्रां होरसि खालामहरो आरो बिनि उनाव बिथांमोना रायजोफोरखौ अन्थाइ खुबैनाय बाथुल गावनाय बेबादि मोनसे अबस्था जादोंमोन आरो बेखौ रायजोफ्रा खुनु पद्दाय लुबैया जे बे ओनसोलाव दावराव खालामफैयो। दा बेवहाय दावराव खालामनो फैग्रा हान्जाफ्रा बेबादि बेलासियाव मानो मोनायावहाय बिथांमोना हग्राव हरसि एफाबां बुरजा गारि लानानै मा उद्देश्य दावराव खालामनो नङाबा दा बेखौ खुनु रायजोफ्रा लुबैया। बिनि उनाव बिथांमोना लोगो लोगोनो 8:30 समाव बिथांमोना नैबे जों गसंनाय जायगायाव कारिगाव इउनिट एबसु अफिसखौ बिथांमोना अन्थाइ खुबैनानै बुफायला बुसायलि खालामनानै जोंनि गायना थानाय गोथार एबसुनि फिरफिलाखौबो बिथांमोना सिमफायलाङो आरो बेनो फोरमान जे दिनै बे कारिगाव हालामाव दावराव खालामनो नागिरग्राफ्रा सोर बेवहाय दिनै जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मिथियो आरो जोंनि एबसुनि मावथिफ्राबो मिथियो जे कारिगाव आउटपस्टनि खोलाहा थिग बेवहाय मोनसे इउथ बिपिएफ अफिस दं। बेयाव थानाय सेंग्राफोर लोगोसे बायजोनिफ्राय लैहोर लैहोर फैनाय गारि मटर लानानै फैनाय बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय आरो बेखायनो जोङो नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिर गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसाव आक्रमण खालामनाया फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ लुबैया। मानोना जाय दान मोननै मोनथाम सिगाङाव बाहाय मोनसे जाथाय जाना थांदों बे जाथायाव जोङो बयबो बर' सावथाल कारिगाव रायजो जानायफ्रा गोजोनखौ हास्थायनानै बेवहाय खुनु गन्डगल जानायखौ जों लुबैयाखै आरो बिनिफ्राय जों हेंथा खालामबोदों। नाथाय दिनै आरोबाव नोंथांमोना बिदा फंबाय बर'फोरनि गेजेराव इलेक्सन जोबखांनानै बेबादि सिगि सख' खालामनानै बुफायला बुफायलि खालामनानै दिनै बेबादि दावराव दावसि खालामनो नाजानाया बे मोजां जायाखै आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि
बेबादि बर' माहारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो नागिरनाय थासारिखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बर' माहारियाव बेबादि दिनै जि मोनसे गोजोन परिबेस दङ नोंथांमोना बेखौ लानानै गेलेनो नाङा आरो नोंथांमोना जेब्लायबो दावराव दावसि खालामनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजानाया बियो मोनसे खैसार आरो जायखौ लानानै दिनै बर' हारिया बेखौ मुगैबोबाय बेखौ नासयबोबाय आरो नोंथांमोना गोदानै जुदि बेबादि सृष्टि खालामनो नाजायोबा बियो मोजां जानाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावख'खौ जाय नोंथांमोना अन्थाइ आक्रमण खालामनानै बुफाय बुसि खालामबाय बिनि सायाव केस होनाय जागोन आरो नोंथांमोननि बेबादि मनोभाबखौ नोंथांमोना सोलायनांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरो मानोना हरनि समाव रावबो मोजां मानसिया रावबो मोजां गोसोनि सुबुङा गारि मटर होंगो दोंगो लानानै बेबादि बुफायला बुसायलि खालामनो गोसो जाया आरो बियो बर' हारिनि थाखाय दिनै साननो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जों नोंथांमोननि बेबादि आखलखौ हेंथा खालामलांगोन आरो जोङो नोंथांमोन बेबादि आखलनि हेंथायैबो जोङो जुजिलांगोन आरो जों गोजोन परिबेस लाखिनायाव बयबो रायजो आइ आफादनि मददजों जों अरायसम आवगायलांगोन आरो बेवहाय नोंथांमोना फिन फोरमान गालांबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ नोंथांमोना बुफायलांनानै अराय नोंथांमोना जोंनि एक्जिस्टेन्सनि सायाव माहारि आफादनि एक्जिस्टेन्सनि सायाव आरो बिसारखथिखौ दहाय खालामनानै नोंथांमोना दावराव दावसि खालामनानै भट आदाय खालामनो नाजानाया दिनै बे नोंथांमोननि एइबारनि एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना बेखौ फोरमान खालामलांलायबाय आरो बेखायनो उननि समाव जोंबो साबधान जागोन उननि समाव नोंथांमोनाबो बिनि फिननायखौ नुगोन आरो रायजो राजाया बिनि फिननायखौ गणतान्त्रिक भाबै अलरेडि मैयानि गोजोनै जालांनाय बिसारखथियाव बिथांमोना होलांबाय आरो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जे बेबादिखौ खुनु पर्दाया रायजोफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै नोंथांमोननि सायाव आरो बर' माहारिनि गेजेराव नोंथांमोनखौ बिसार खालामनो थाखाय जोङो फोरमायो जाहाथे उन समाव बेबादि आरो खुनु दावराव दावसि जाफिना जों बेखौ लानानै पुलिस प्रसासनखौ खावलायगोन आरो पुलिस बिफानखौ खावलायगोन जे बिथांमोना बे कारिगाव ओनसोलाव सेफटि सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन राहाजों इनभेस्टिगेट खालायनांगौ जाहाथे दायनिगिरिफोरखौबो हमनायनि सुजुगजों हमनायनि राहा लानो थाखाय जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायो जाय थारं एरियायावहाय बिथांमोना गन्डगल खालामबाय अन्थाइ खुबैबाय बाथुल गावबाय बिनि बिथांमोननि अन्थाइ खुबैनाय बाथुल गावनायाव गामिनि साथाम साब्रै सुबुङा जखम जादों सासेया खर'आव आघात मोनदों मेगनाव आघात मोनदों आरो बेबादिनो जों मिथिनो मोनबावदोंसो जे बेवहाय बिथांमोना एयार गान गावदों आरो एयार गाना मानसि गावनायनि नङा बिथांमोनाथ' आसल गानखौनो गावगौमोन दा दिनै बेखायनो जोङो साबधान खालामदों पुलिस प्रसासनखौ जे बिथांमोना एयार गाननि नामाव आसल गानखौ गावनो सुजुग मोनाखै नाथाय तामुलपुराव आसल गानखौ गावलांदों दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबादि मोनसे थासारिनिफ्राय जों गासै आइ आफा रायजो राजाफोरखौबो जों सांग्रां खालामहरो जाहाथे खुनु पर्दाय बड'लेण्ड ओनसोलाव बेबादि मोनसे सुजुग सुबिदा दामोनथों आरो बिथांमोन बायदि सुबुङा खुनु जायगायाव केम्प खालामनानै थानाय बेबादि मोनसे थासारि मोननो नाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जों नोजोर लागासिनो दं बिथांमोना मोनब्रै मोनबासो जायगायाव बेबादि केम्प थायो इलिगेलि जों मिथिगौ रामफलबिल हाथायावबो दङ आरो नैबे बिसमुरि ओरैहाय कारिगाव एरियानि सिंजायबो दङ आरो बेजों लोगोसे नैबेहाय कारिगावनि जि इउथ बिपिएफ केम्प दं बिथांमोना इलेक्सन समाव आरो गुबुन गुबुन बेबादि सिचुवेसनखौ क्रिएट खालामनो थाखाय बे जाथाय खालामनो थाखाय बिथांमोना जमा जायो बेखौ जों मिथिगौ आरो बिनिखायनो दिनै पुलिस प्रसासन आरो गासै रायजो राजाया बिथांमोनखौ नोजोर होनाया मोजां।